चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिंनि बड'लेण्ड एकाडेमियाव फैनानै आंनि गोसोआ ओरैबायदि जादों आङो फरायफिननोसो गोसो जादों आरो ओरैबायदिबो गोसो जादों बेयाव फैनानै आङो फरायसाफोरखौ फोरोंनोबो गोसो जादों ओरैबायदि मोनसे मोजां थासारि दावराव दावसि बेयाव गैया इन्डास्ट्रि फेक्टरि टाउननि जेबो डिस्टार्बेन्स बेयाव गैया जोबोरै मोनसे मोजां थासारि आरो आङो साबायखर बावगोन मेनेजमेन्ट कमिटिनि आफादगिरि बिरदा मोसाहारि बिथां प्रिन्सिपाल बिथां बिजेन बसुमतारी आरो लोगोसे एसएमसि फोरोंगिरि साफ्रोमखौबो आं साबायखर बावदों दिथागिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों दिनै गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि लोगोसे दिथागिरिफोरजों मोगा-मोगि जानाय बे हाबाफारियाव फैनानै आङो बे फरायसालिनि बड'लेण्ड एकाडेमिनि क्लास 10नि फरायसाफोरजों इन्टारेक्सन आङो खालामदों स्पेसियेलि एन्ड सेपारेटलि आरो लोगोसे फोरोंगिरिफोरजोंबो आङो मोनसे सावरायदों बिथांमोनजों सावरायनानै आं जोबोरै मोजां मोनदों जोङो मोजां खामानिखौ रिपिटेडलि जों मावनांगोन जोंनि समाजाव मोजां मेसेज सौहैनांगौ जर'खायै फरायसाफोरनि समाजाव मोजां मेसेज सौहैनांगौ जोंनि थासारिया ओरैबायदि मोनसे प्रेसारजों दा बुंफबदों जोंनि फरायसाफ्रा भुगिनांगौ जादों जेरै गोबां खारन दङ पपुलेसन एक्सप्लसन जादों पपुलेसन एक्सप्लसन जानायनि खारनाव एडमिसन मोननो थाखाय गोब्राब जादों हाई पार्सेन्टेज मोननो थाखाय साख्रि मोननो थाखाय माखासे जेंना जेंसिजों चेलेन्जेसफोरजों फरायसाफ्रा मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो लोगोसे टेक्न'लजि बिथिङाव डेभेलपमेन्ट जादों मबाइल फन फैदों मबाइल फनाव आरो ससियेल मिडिया दङ बेफोरनि मेसेजफ्राबो जोंनि फरायसाफोरनि गोसोफोरखौ माइन्डसेटफोरखौ माब्लाबा पलिउट खालामो माब्लाबा साइक'लजिकेलि डेमेज खालामो आरो लोगोसे थासारियाव जोंहा पियार ग्रुप माखासेफोर दङ जाय पियार ग्रुपफ्रा मटिभेटेड नङा जाय फरायसाफ्रा मोजां सुबुंफोरजों माने लोगो जानानै थानो हाया बा बेंखन जाया बैबादि माखासे पियार ग्रुप उन्दै हान्जानि बै फरायसाफ्रा जुदि मोजां मेसेज गैयाब्ला मोजां लामा दिन्थियाब्ला मोजां फरायसाफोरखौबो बिसोरो गाज्रि लामाजों लांनो हायो आरो बै थासारिखौ नुनानै जे माखासे फरायसाफ्रा गावनि बिमा-बिफानियाव मटर साइकेल डिमान्ड खालामनाय मबाइल डिमान्ड खालामनाय बेबादिबो जागासिनो दङ फरायसाफोरखौ आङो बुंदों डिसिसन लानायाव हाखु-दाखु जानाङा एडमिसन लानायाव हाखु-दाखु जानाङा इन्टारभिउ होनायाव हाखु-दाखु जानाङा गावनि डिसिसनखौ जाफुंसार जाहोनायाव हाखु-दाखु जानाङा माबा मोनसे डिमान्ड फैदोंब्ला गोसोआव बिमा-बिफानिफ्राय मटर साइकेल बिनाय मबाइल बिनाय बेखौ मोनाब्ला बिनि थाखाय रं डिसिसनखौ हाखु-दाखु लानाङा आरो माबा मोनसे गाज्रि डिसिसन लानो सानदोंब्ला बेनि सिगाङाव हेभ पेसेन्स कन्ट्रल खालाम उन सिगां सान आरो गोरोंफोरजों एसे सावरायग्रो फरायसाफोरनियाव नैबे लाइमोन बैसोआव इग' दङ इग'खौ हमथानो हाया जायो एन एम्पटि माइन्ड इज डेभिल्स वर्कशप होननाय मोनसे बाथ्रा दङ दा बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो बुंदों जे गावनि बे मोजां बेसेन गोसा जिउखौ ओरैनो नस्थ' खालामनाङा मटर साइकेलखौ माबायदि नांगौ मोनखागोन माबायदि घरि नांगौ माबायदि मबाइल नांगौ माबायदि गारि मटर नांगौ गासैखौबो मोनगोन नाथाय सिगाङाव गावनि डेस्टिनेसनाव सहैग्रोनांगोन गावखौ एस्टाब्लिश खालामग्रोनांगोन आरो डेस्टिनेसनाव सहैनांगौब्ला सोलोंथाइ लानांगोन सोलोंथाइया जोंनि बयनिख्रुइबो देरसिन गोहोगोरा मोनसे बिजों जायनि गेजेरजों जों नुदों खायफाया डक्टर जादों खायफाया इन्जिनियार खायफाया प्रफेसर खायफाया चार्टार्ड एकाउन्टेन्ट गोबां रोखोमनि बिथिङाव गोबां सुबुंफ्रा इस्टाब्लिश जादों मात्र'बोल' सोलोंथाइनि गोहोजों बेनिखायनो सोलोंथाइखौ लाग्रो बिनि उनाव मा नांगौ गासैबो मोनजोबगोन बे बुहुमानो नोंनि जागोन बेखिनि मेसेजखौ आं फरायसाफोरनो होदों आरो आङो खावलायगोन जाहाथे बड'लेण्ड एकाडेमिनि मेनेजमेन्ट कमिटियाबो फोरोंगिरिफोरजों मोजां मोनसे क'पारेसन होलायनानै बेनि थासारिफोरखौ आरो साबसिननिफ्राय हामसिन जाहाथे खालामबावो जोंनि बर' फरायसाफ्रा जोंनि समाजाव एक्सेलेन्ट मोनसे एनभाइरनमेन्ट सोरजिनांगौ बे एक्सेलेन्ट एनभाइरनमेन्टआनो जाहैबाय जोंनि गेजेराव ड्राग एडिक्टेड जानायनि पार्सेन्टआ 0 जानांगौ जोंनि गेजेराव फरायनायखौ नागारनाय पार्सेन्टआ 0 जानांगौ आरो जोंनि फरायसाफ्रा जेनेरेल ख'थायाव एडमिसन मोननो हानायनि थाखाय फाइट खालामनांगौ चेलेन्ज खालामनांगौ आरो प्रिपेयार खालामनांगौ थेंक इउ